खुलुमबाय लोगोफोर, एनबि ब्रह्म चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ गुवाहाटीआव एसिड गाग्लोबनाय। मैया गुवाहाटी नोगोरमानि अदलबख्रायाव नखरनि नांज्लायनायनि जाहोनाव एसिड गाग्लोबनायनि जाथाय खौरां मोननाय जादों। बे जाथाया मोनसे गहेनानि गलानि सिङाव जादों, जेराव अरुप बैश्य आरो बिनि बिगुमै राहुल दासनि गेजेराव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। बिसोर सानैबो एखे गहेनानि फालांगिजों सोमोन्दो दं। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे दान्थे-बिदान्थेया गोख्रैनो मोनसे हिंसायारि दाङाबाजियाव महर लायो। बे दाङाबाजिनि समाव दखाननि सिङाव दोननाय एसिडआ अरुप बैश्यनि सायाव गोग्लैना गोब्राबै जोखोम जायो। बिथांखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCH भांगागड़आव लांनाय जायो, जेराव बिथाङा दासान्दि फाहामथाय लागासिनो दं। बे जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ अदलबाख्रा पुलिस थानानि पुलिसआ खादों। दायनिगिरिफोरखौ राहुल दास आरो फकिला दास होनना सिनायथि मोननाय जादों। गुवाहाटी पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया नखरनि नांज्लायनायनि जाहोनाव जादों, जाय दखाननि सिङाव गिख्रंथाव महर लादों। दासान्दि जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ नगावनि फरायसालियाव सिखाव खावदों, धोन सम्फथिफोरखौ खहा खालामदों, बेनि उनाव केम्पासआव पार्टी खालामदों। नगावनि गंसे फरायसालिनिफ्राय खावनाय आरो बुफाय-बुसि खालामनाय जाथाय खौरां मोननाय जादों, जेराव दुथां सुबुंफोरा बेसेनगोसा मुवा बेसादफोर खावनायनि अनगायैबो न'नि सिङाव जौ लोंनायनिबो अजद होदों। बे जाथाया नगाव टाउननि आर.के. र'डआव थानाय बेंगली गुदि फरायसालियाव जादों। खौरां मोननाय बादिब्ला 29 एप्रिलनि मोनायाव सिखावफोरनि मोनसे हानजाया थाला सिफायनानै फरायसालिनि लांगोनायाव हाबदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला दुथां सुबुंफोरा फरायसालिनिफ्राय गोबां आइजें-आइलाफोर आरो गुबुन बेसेनगोसा बेसादफोर खावदों। खावनायखौ खालामनायनि उनाव बिसोर केम्पासनि सिङावनो जौ लोंनानै बेले-बेजे सोमजिहोदों। बे जाथाया अखानायै फुङाव सोराङाव फैदों, जेब्ला फोरोंगिरिफोरा फरायसालियाव सौफैनानै जायगाखौ बुफाय-बुसि खालामनाय नुनो मोनो। बिथांमोनहा थाबैनो पुलिसनो खौरां हरो। फरायसालिनि बिबानगिरिफोरा होनाय अजदनि सायाव बिथा खालामनानै इटारसली पुलिस थानाया जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ लन स्केम रेकेट। सानै बेंकनि बिबानगिरिखौ हमदों, सासे आइजो एजेन्टआ खारखोमानानै दं। गुवाहाटीआ मोनसे लन स्केम रेकेट स्केमजों जुजिगासिनो दं, जाय मोनसे गिख्रंथाव नेटवर्कआ सोराङाव फैदों, जाय अजद होनाय बादिब्ला दाहार होनायनि मुङाव आइजोफोरखौ नोजोर होदों। खौरां मोननाय बादिब्ला गोबां आइजोफोरा बे थगायसुला बिथांखिनि फान्दायनायाव गोग्लैनानै उनाव गावनि खस्थ'नि रां खामायनायखौ खोमाना लानो गोनां जादों। भुगिनांनाय सुबुंफोरा होनाय अजदनि सायाव बिथा खालामनानै फेन्सि बाजार पुलिस थानाया सानै बेंकनि बिबानगिरिफोरखौ खादों, जायखौ उनाव जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। नाथाय गुबै दायनिगिरि पूजा कलिता मुंनि सुबुङा दासिमबो खारखोमानानै दं। गुवाहाटी पुलिसआ बिथांखौ गोख्रोङै नागिरगासिनो दं, नाथाय दासान्दि बिथांनि सुलुंखौ मिथिनाय जायाखै। पुलिसआ साहा गुवाहाटीआव थानाय बिथांनि न'आवबो सिग्रोमो आरो बिनि बिमा-बिफाखौबो सोंथि खालामो। बेफोरबादि नाजानायनि उनावबो बिथांनि जायगाखौ लानानै जेबो गोनां खौरां मोननाय जायाखै। बेजों लोगोसे पूजा कलिताया जाय भारा न'आव दंमोन, बे भारानि न'खौ पुलिसआ नायबिजिरनायाव सिल खालामना होदों। गोबां भुगिनांनाय सुबुंफोरनि बादिब्ला कलिताया गोबां आइजोफोरनिफ्राय गोनां डकुमेन्टफोर आरो वान टाइम पासवार्ड (OTP)फोर बुथुमदोंमोन, जायनि थाखाय रांखान्थियारि थगायनाय आरो सिनायथिनि गाज्रि बाहायनायखौ लानानै गोबां जिंगा सिखांनाय सोमजिदों। पुलिसआ खारखोमानानै थानाय दायनिगिरिखौ संदाननो आरो थगायनायनि गासै गुमुरखौ मिथिनो थाखाय नाजागासिनो थानायनि जाहोनाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ GMCHआव गाग्लोबनायनि अजद, बेरामिनि नखरखौ गाग्लोबनाय, मावफारियाफोरनि सायाव नायबिजिरनाय। 29 एप्रिलखालि गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCHआव मोनसे जाथाया सोराङाव फैदों, जेराव सासे बेरामि आरो बिनि नखरनि सोद्रोमाफोरखौ CN सेन्टारनि मावफारियाफोरा गाग्लोबदों। खौरां मोननाय बादिब्ला पंकज बिश्वास मुंनि सासे बेरामिखौ दिपु मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनिफ्राय गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जादोंमोन।
बिथांनि गोब्राब हालोदाव हर गेजेराव देहा फाहामसालियाव लाबोनाय जादों आरो CN सेन्टाराव थिसननाय जादोंमोन, जेराव डक्टरफोरा गोबां मेडिकेल टेस्ट खालामनो बिथोन होदोंमोन। नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि काउन्टाराव रां होनायाव गोबाव जानायनि उनाव जेंनाया जागायदों। देहा फाहामसालिनि मावथिफोरा फोरमायनाय बादिब्ला गाज्रि आखु दिन्थिदों आरो सासे डक्टरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनायनि दायबो होनाय जादों। थासारिया अब्ला दुंहाव जायो जेब्ला हिरक दास आरो राहुल आली मुंनि सानै ट्रली सालायग्राफोरा बेरामिनि बाहागिफोरखौ गाग्लोबो आरो सासेनि मबाइल फनखौ बुफायना होयो। लंकानिफ्राय फैनाय नखरनि सुबुंफोरा अजद होनानै बुङो दि हेफाजाब होनायनि अनगायै बिसोरखौ हुमखि होनाय जादोंमोन आरो फाहामथाय होनो थाखाय थोजासे रां गैयाब्ला GMCHआव फैनो नाङा होनना बुंदों। बे जाथायखौ लानानै दुखुआव नखरनि सुबुंफोरा हर गेजेराव भांगागड़ पुलिस थानासिम थाङो। बे समाव गोब्राब बेरामिया लोरबां थासारियाव दंमोन। बिथांमोनहा लोब्बा थानाय डक्टर आरो मावफारियाफोरनि बेरेखायै नेमखान्थि बादियै अजद होदों। खौरां बिजोंजों खौरां मोन्नायनि उनाव GMCH सुपारिनटेन्डेन्ट बिथाङा डिपुटि सुपारिनटेन्डेन्टखौ थाबैनो राहा लानो बिथोन होयो। बेनि उनाव डिपुटि सुपारिनटेन्डेन्टआ पुलिस थानासिम थाङो आरो बेरामिखौ सोलिबाय थानाय फाहामथायनि थाखाय एम्बुलेन्सनि हेफाजाबजों CN मिरुसिम दैथायहरनायनि राहा खालामो। अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ सानै दायनिगिरि ट्रली सालायग्रा हिरक दास आरो राहुल आलखौ खानानै लादों आरो दासान्दि जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ IPL मेचनि समाव ड्रेसिं रुमाव भेपिं खालामनायनि थाखाय रियान परागखौ 25 लाख रां जुरिमाना। राजस्थान रयेल्सनि केप्टेन रियान परागखौ मंगलबार 28 एप्रिल खालि मोनायाव मुल्लानपुराव पान्जाब किंग्सनि हेंथायै IPL मेचनि समाव भेपिं एबा सिगारेट सोबनाय हमनायनि उनाव बिथांनि मेच फिसनि 25% जुरिमाना फोनांनाय जादों, जाय फ्राय 25 लाख रां जायो। राजस्थाननि केप्टेनखौ खेलाखौ बदनाम खालामनायनि थाखाय बिथांनि दायनि थाखाय मोनसे डिमेरिट पइन्टबो होनाय जादों। BCCIआ मोनसे बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों दि राजस्थान रयेल्सनि केप्टेन रियान परागखौ बिथांनि मेच फीनि 25% जुरिमाना होनाय जादों आरो पान्जाब किंग्सनि हेंथायै टाटा इन्डियान प्रिमियार लीग IPL 2026 नि मेच नं 40 नि समाव गेलेगिरिफोर आरो दोलोनि बिबानगिरिफोरनि थाखाय IPLनि कड अफ कन्डाक्टनि लेभेल 1 खौ सिफायनायनि थाखाय मोनसे डिमेरिट पइन्ट बुथुमनाय जादों। रियानखौ IPLनि कड अफ कन्डाक्टनि 2.21 दफाखौ सिफायनायनि थाखाय मोननाय जादों, जाय गेलेनायखौ बदनाम खालामनो हानाय आखुजों सोमोन्दो दं। बे जाथाया नैथि इनिंसनि समाव जादोंमोन, जेब्ला रियानखौ ड्रेसिं रुमनि सिङाव भेप बाहायनाय नुनो मोन्दोंमोन होनना बिबुंथियाव बुंबावदों। रियानआ दायखौ गनायना लायो आरो मेच रेफारि अमित शर्मानि होनाय साजाखौ गनायना लायो होनना बिबुंथियाव बुङो। BCCIआ गोरोन्थि खालामग्रा हान्जा, बेनि मावख'गिरि आरो गेलेगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो थाखाय गुबुन गुबुन राहा नागिरगासिनो दं, जाहाथे IPLनि मान-सन्मानखौ मोजाङै लाखिनो हायो। स्टार आसाम क्रिकेटारजों लोगोसे मोनसे सिजननि थाखाय राजस्थान रयेल्सजों 14 कौटि रांनि रादाय खानायजों बिथांनि मोनफ्रोमबो मेच फिसआ 1 कौटि रांसो जायो। 25% जुरिमाना होनाया 25 लाख रांसो जागोन, जायखौ गिबि खेबनि थाखाय दाय महरै गिलिर साजा होनाय जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ जुबिन गार्ग थैनाय केसआव श्यामकानु महन्तनि जामिन आर'जलाइखौ नेवसिनाय। हाइ प्रफाइल जुबिन गार्ग थैनाय केसनि मोनसे मख'जाथाव जाथायाव 30 एप्रिल बुधबारखालि गुवाहाटीनि मोनसे स्पेशेल फास्ट ट्रेक कर्टआ बे केसनि गुबै दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे श्यामकानु महन्तनि जामिन आर'जलाइखौ नेवसियो। जामिन आर'जलाइनि सायाव साननैनि हियारिंनि उनाव बिजिरसालिया सिगां गावनि बिजिरनायखौ थिनानै दोननायनि उनाव बे बिथोनखौ होनाय जादों। आर'जलाइखौ नेवसिनायनि उनाव महन्तआ बिजिरगिरिनि जिम्मायाव थागोन। मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उनाव बे जाथाया बयनिबो नोजोराव गोग्लैदों, जायनि थाखाय रागा जोंखांनाय सोमजिदों आरो गुवारै नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों। स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम (SIT) नि नायबिजिरनायनि उनाव महन्तजों लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय गोबां सुबुंफोरनि सायाव चार्जसिट होनाय जायो। आयेननि बिजिरनाया आवगायलांनायजों लोगोसे फास्ट ट्रेक बिजिरसालिया बे आयदानि हियारिं खालामगासिनो दं। जोबथा खौराङाव दङ सासे सुबुङा इन्सुरेन्स दाबि खालामनो थाखाय कार खावनाय नंखाय नम्बर प्लेट गोनां गंसे गारिजों हमजादों।
गुवाहाटी पुलिसआ 25 एप्रिल बुधबारखालि सासे सुबुंखौ खायो आरो नंखाय रेजिस्ट्रेशन प्लेट गोनां गंसे गारिखौ जब्द खालामो। दिसपुर पुलिस थानानि मावथिफोरा नंखाय रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां गंसे गारिजों लोगोसे मरिगाव जिल्लानि मराकलंनि पिंकु मदयखौ भिआइपि र'डआव खायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा सिगांबो बशिष्ठ पुलिस थानायाव गारि खावनायनि सोमोन्दै एफआइआर होदोंमोन, जायखौ धारा 305 बिएनएसनि सिङाव बशिष्ठ पिएस केस नं 5326 महरै रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। नाथाय बियो नंखाय नम्बर प्लेट बाहायनानै बे एखे गारिखौनो हमनो हायो। सासे पुलिस मावख'गिरिया फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया नंखाय रेजिस्ट्रेशनजों गारिखौ लाखिना इन्सुरेन्सनि मुलाम्फा मोननो थाखाय खावनायनि केसखौ थिसनदोंमोन। बेनि थाखायनो नांगौथार आयेनारि राहा लानाय जादों होननानै पुलिसआ फोरमायदों। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।